बे प्राय 6 बाजिनोसै बे समाव बेयो जोबफैबाय आरो सानथामनि हाबाफारिया आनान गसाइनि अननायाव बर' रायजो राजा आइ आफानि आशीर्बादाव मोजाङैनो मोजां जोबलांबाय आरो प्राय दखरा जेराव जोङो मोन्दों आरो जोंनि रायजो राजाखौ जेराव जों लोगो मोन्दों जुदिও दा माइ दैखांनायनि सम बयबो आइ आफा रायजो राजाया दुब्लियाव बेस्थ' माइ दैखांनायनि थाखाय थेवबो गामियाव जेसेबां जोंनि रायजो राजाफोर दङ बिथांमोना जोंखौ बरायदों गुबै थांखिया जाबाय माहारि जौगानायनि माहारि सांग्रांथि लाबोनाय सोलोंथाइखौ लानानै गुनगोनां सोलोंथाइ मोजां सोलोंथाइ सुबुं धोन जोंनि फरायसा फरायसुलिखौ जोङो मानसि बानायनांगौ माने बिथांमोननो मोजां केरियार जों होनांगौ नैथिया जाबाय हा हुनि रैखाथि ट्राइबेल बेलेन्ड ब्लक 6 सिडुलनि लेन्ड खास लेन्ड ग्रेजिं लेन्ड जि केटेगरिनि लेन्ड गैया मानो फरेस्ट एरियायाव थानाय रायजो राजानि हानि एन्टाइटेलमेन्ट होनांगौ आरो जोङो बे हाखौ जोङो रैखानाबेक्षन होनांगौ हाखौ जोङो बेंनानै लाखिनांगौ सरकारा जेसेबां दायित्व दङ सरकारखौ जों दाबि खालामदों सरकारा बिनि प्रटेक्शनखौ होनांगौ खिन्थु रायजो राजायाबो सांग्रां जानांगोन सचेतन जानांगोन दा बेखायनो जों खावलायबोदों आरो थामथि बाथ्राया जाहैबाय ड्राग्स जौ जुवा बे मानसि लांखारनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय दायना दायनि बे परिबेसा दाबो बर' माहारियाव दङ आरो ड्राग्सनि जि इम्पेक्ट बे यां जेनेरेशनाव बिराद गाज्रि मोनसे इम्पेक्ट लाबोदों दा बेखौ जों जुदि गैया खालामनो हायाब्ला बर' हारिनि भबिष्यतआ खोमसि जागोन आरो जोंनि गोबां फंबाय बिनानावनि जिउआ आसखान्दा जागोन आरो बेजों बिथांमोननि न'खरा धंस जागोन दा बेखायनो ड्राग्स जौ जुवाखौ जोङो मारै गैया खालामनो हायो बेनि थाखाय जोङो नैबे अभियाननि गेजेरजों रायजो राजाखौ जों खावलायबोदों रायजो राजाया सांग्रां जानांगोन समाजा सांग्रां जानांगोन गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बाथौ धोरोम ब्रह्म धोरोम ख्रीष्ट धोरोम सत्संगी जि धोरोम आफादफोर दङ धोरोमनि आध्यात्मिक सिन्ताखौ लानानै समाज आरो माहारियाव गामियाव बिथांमोना खामानि मावनांगोन आरो जों मोजां आखल दानाय मोजां माने बिथांमोननो गियान होनायनि हाबाफारिखौ बै सामाजिक संगठन धोरोमारि आफादफ्राबो मावनांगोन ब्रैथियाव जाबाय बिटिआर एकर्डनि जि माने दफा बे दफा बायदियै जिखिनि दफाफोरखौ टाइम बाउन्ड मावफुंनांगौ बिनि थाखाय सरकारखौ जों प्रेसार होदों सरकारखौ खावलायदों सोरबा बुंदों जे सिमाया बारायगोन ना बारायला सिमाया बारायनाय नंला नामा एबसुआ माने नाटक खालामदों एबसुआ ओरै खालामदों एबसुआ ओरै खालामदों एबसुआ मालाबाबो नाटक खालामग्रा आफाद नङा 1962 मायथाइयाव जोनोम जानाय एबसुआ दिनै 55 बोसोर आरो बे 55 बोसोराव माहारिनि निड बेस माहारिनि क्राइसिस माहारिनि खैफोदनि समाव माहारिखौ रैखाथि होबोदों बेंबोदों राजनैतिक अधिकारनि थाखाय गावखुंथायनि थाखाय बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनायनि गेजेरजों पिएससि बिटिसि बिटिआर दिनै मोनफैबाय आरो जि मोनबावनांगौ दङ बिनि थाखाय जों आवगायलांबावनांगोन आल्टिमेट गलसिम जोंनि जुजिनांगौखौ जोङो माखासे गणतान्त्रिक अहिंसा पन्थानि गेजेरजों लबि पलिसिनि गेजेरजों जों मावलांनांगोन बे जोंनि माने अबजेक्टिभ दा सिमा बारायनाया टुडे अर टुमरो जागोन बेखौ कुनु सरकारा होबथानो हाया आरो जुदि सरकारा सिमा बारायनायखौ डिले खालायो बिनि थाखाय जोङो बिकल्प पन्था लागोन बे बाथ्राखौ जों स्पष्ट बुंदों आरो खम समनि गेजेराव सिमा बारायनाया जानांगौ सरकारा प्रतिश्रुति होदों सिमा बारायनाया जागोन आरो जों बेखौ मोनसे बिश्वासाव लाखिनानै दोनदों गुबुन मोनसेथिं एनडिपि बारग' बिथांमोना दिनै जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननांगौ बिथांमोननि केस उइथड्रलनि बाथ्रा दिनै माखासे केसा उइथड्रल जागासिनो दङ आरो रन्जन दैमारि मानगोनां बिथांजों लोगोसे माखासे जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननांगौनि थाखाय आइनि जि मेरपेस आइनि जि जटिलता बेखौ गैया खालामनानै पलिटिकेल इनिसियेटिभनि गेजेरजों बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगोन आरो जायफोरखौ दिनै सेकेन्ड टाइमनि थाखाय हाइकर्टआ भार्डिक होबाय बिथांमोननि थाखाय दिल्लीयाव थानाय माने हादरनि जौसिन बिजिरसालियाव हाबा मावनो थाखाय एनडिपिनि मोनब्रै आफाद एबसु आरो बिटिआर सरकारजों ज' सावरायबाय बिनि थाखाय माखासे प्रसेसा सोलिगासिनो दं दायो नोंथाङा बुंबाय जिहेतु लाइमोनफोरनि खोथायाव जौ जुवानि बाथ्रा बुंदों नाथाय बुंनो थाङोबा दायो राजमेला सोलिगासिनो गोबां जायगायाव नाथाय बेहाय 10 आरो 9 थाखो फरायनाय फरायसुलाफोरखौसो जिहेतु जौ जुवायाव जिहेतु गबनायखौ नुनो मोनदों बा जुवा होनायखौ नुनो मोनो बे बिथिङाव मा दुर्गा फुजा थांबाय लक्ष्मी फुजा थांबाय दिवाली थांबाय दा राजमेला धोरोमारि सान्थौ सानस्रि आरो बिश्वासनि गेजेरजों मेला फुजा खालामनाया मोनसे आलादा बाथ्रा खिन्थु मेलायाव जौ आरो जुवा होनाया बे मेलानि माने गुबै अर्थखौ बुजाया आरो माखासे मेला कमिटिया जौ आरो जुवा होनायनि थाखायसो मेला पार्टियो बेखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा आरो जेराव जेरै नुदों एबसुआ बादा होबोदों बादा होसेयावबो माखासेया बे आइनि खामानिफोरखौ मावबोदों दा बेखायनो आं खावलायगोन जे जोंनि 9, 10, 11, 12 जायफोर लाइमोनफोर दिनै माने बे जुवा आरो जौनि शिकार जादों ड्राग्सनि शिकार जादों बिथांमोना
बे लामानिफ्राय दोरोदबोनांगौ नङाबा बिथांमोननि इयुना खोमसि आरो बिथांमोना जिउआव आस'खान्दा जागोन दा बेखायनो आं खावलायबाय जे प्रसासना बिनि सायाव स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ जोङो असमिया चेनेलावबो बुंदों प्रसासननो जोङो डिसि आरो एसपिनो जोङो फुजा जानायनि सिगाङावनो जों लेटार होदों कुनु जुवा जानो मोना कुनु जौनि आड्डा जानो मोना नाथाय माखासे लकेल लेभेलाव माखासे थाना माखासे आउटपस्टफोरा बुजा बुजि खालामनानै रां मोननायनि थाखाय बेबायदिखौ लाइ होबोनाय जों नुनो मोनदों दा बेखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा बेबायदि जेराव जादों हम डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो हम डिपार्टमेन्टखौ जिहेतु गिबि मन्थ्रिया नायो बे लेभेलाव जोङो जोंनि जि माने नटिसाव लाबोनांगौ इन्टारभेनसन नांगौ बिनि थाखाय जों हाबा मावगोन मोनफ्रोमबो जिहेतु फुजायाव जौ जुवा सोलिदोंना सोलियाखै बेखौ एबसुआ नायगिदिंदोंना नायगिदिङा जों गासैबो मेलायाव मा सोलिदों मा एक्टिभिटि जादों रायजो राजानि कमप्लेन लादों आरो गोबां जायगायाव गोबां मेलायाव जुवा होनो थाखाय जोंनियाव पारमिसन बिफैदों बे पारमिसनखौ होनाय जायाखै आरो माखासे मानसिया पारमिसन गैयाबासिनो जुवा होदों बेखौबो बन्द खालामनाय जादों आं मिथिनायाव गरेस्वर ओनसोलावबो बेबायदि गोबां जायगायाव जुवा होनो नागिरदोंमोन दखरा एबसुआ बन्द खालामनाय जादों नाथाय एबसुआल' बन्द खालामोब्ला मालाबा बेयाव संगादबो फैनो हागौ बेखायनो रायजो राजायाबो बिनि फारसे मदद होनांगोन गुबुन गुबुन आफादाबो मदद होनांगोन दा बेखायनो आङो गासै आफाद आरो रायजो राजाखौ आं बे बिथिङाव खावलायबाय ट्राइबेल बेलेन्ट ब्लकनि हानि सायाव बुंदों नोंथाङा जिथु ट्राइबेल जिथु बेलेन्ट ब्लकआव गोबां गुबुन हारिया जिहेतु दखल खालामनानै बे बिथिङाव सोरखारखौ नोंथांमोना माबोरै दाबि खालामगासिनो 4 लाख बिगा हाखौ बेलेन्ट ब्लकखौ इलिगेल माइग्रेन्टफ्रा दिनै एनक्ल'ज खालामनानै दङ सरकारा बिनि सायाव एभिक्सन खालामनांगौ बे एभिक्सननि थाखाय कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल अर्गेनाइजेशन आसाम ट्राइबेल संघ आरो गासै 19टा ट्राइबेल अर्गेनाइजेशना सरकारखौ नारसिनदों चिफ मिनिस्टारखौ नारसिनदों WPT मन्थ्रिखौ नारसिनदों एभिक्सन खालामनांगौ आरो रायजो राजायाबो बिनि सायाव सांग्रां जानांगोन दा प्रशासना डिसि एसपिआ एभिक्सननि मेन दायित्व बिथांमोना मेन इन्जिनियार आरो बिथांमोना बिनि दायित्वखौ लानांगोन सरकारा बिसोरनो कामान होनांगोन दा बेखायनो बे बेलायाव आरो खामानि मावबावनांगौ दङ उननि समाव जोङो सावरायबावगोन आरो खामानि मावगोन नाथाय बे बिथिंखौ नोजोर होआलासिनो दायो बिटिसिआव जिहेतु नेपालिफोरनो प्रोटेक्टेड क्लास होबाय बे माबाफोर खहा जागोन नामा नेपालि ग्रेजियार्स एन्ड काल्टिभेटर बिथांमोना ट्राइबेल बेलेन्ट ब्लकनि प्रोटेक्टेड क्लासखा आरो कच राजबंशीया आनडिभाइडेड गवालपारा आरो लोगोसे आदिबासी सावथालाबो प्रोटेक्टेड क्लास दा बिथांमोननि बे प्रोटेक्टेड क्लासनि मुंखौ सोलायनानै गरखा खालामदों दा बे बिथिङाव सरकारा मा हाबाफारि लागोन मा मावनो नागिरदों जोङो बिनि सायाव नोजोर होगासिनो दं उननि समाव जोङो मोजाङै बिनि सायाव रायलायगोन दायो जोङो माखासे नुबोगासिनो बर' बिजोंनि जिहेतु फरायसालि बेहाय फोरोंगिरि गैयैनि गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हायाखै बे बिथिङाव एबसुआ मा थांखि लाबोबाय थादों गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै एबसुआ 2006निफ्राय खामानि मावबाय थादों साइकेल रेलि खालामबाय 2300 किल'मिटार जोङो 9-10नि स्टुडेन्टनो लाइजामहैदों गार्जेननो लाइजामहैदों टिचारखौ जों खावलायदों स्टुडेन्टफोरखौ खावलायदों कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होदों मेट्रिक पास जानायफोरखौ जों बरायदों आरो जाय मेट्रिकआव स्टेन्ड आरो हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड खालायगोन 1 लाख रां होगोन होननानै बुंदों बिनि अनगायैबो कागज कलम मा बायना होनांगौ जोङो हानायखिनिखौ होदों दा मावनो गोनाङा जाबाय फरायसा फरायसुलिनि फरायनो गोनाङा फरायसा फरायसुलिनि आरो गार्जेना बे बिथिङाव गोख्रोङै मोजाङै नोजोर लाखिनानै जोथोन लानानै हाबा मावनांगोन एबसुआ जोथोन लागोन बाहेरनिफ्राय आरो मालाबा जोङो न'आव थांनानै खौरां लागोन मटिभेसन होगोन काउन्सिलिं होगोन दा बेखायनो बिमा बिफाया सांग्रां जानांगोन गोरिब गुन्द्रानि गथ' गथाया मेलेम गैया फरायनो हाया साख्रि मोननाय नङा इंराजि रोंनाय नङा बर' मिडियाम फरायब्ला साख्रि मोननाय नङा बे रं कनसेप्ट आरो दायो जे 42 जन मेडिकेलाव एडमिसन मोनबाय बर' मिडियामनियानो मोनहैदों गोरिब गुन्द्रानियाबो मोनहैदों बर' फरायसा गुबुन मिडियामाव फरायनायाबो मोनदों दा बेखायनो बिदि जेबो कनसेप्ट गैया जोङो मोजाङै फरायोब्ला गावनि जिउखौ दानो हायो आरो बे प्रुफ जाबाय आरो बे प्रुफखौ लानानै जोङो सिगांथिं आवगायलांनांगोन गोजोन्थों